बे सुक्तिया शान्ति सुक्ति नङा रायजोफोर दिनैनि तारिखाव आङो बिटिसि 2003 नि बिटिसि एकर्डखौ आङो अशान्ति सुक्ति बोरै गोदनाखौ थबस्र' दानस' बादियाव साब डिभिजनाव जेसेबां घटना जादों घटनानि गासिबोनि गुदियाव सोर सोर दङ बोरै दं जों बेखौ रायखां बालिमारिनि जटिल बसुमतारी होननाय सासे सुबुङा अना खानायैनो गावथारजादों जानो हायो खुनु जाथे बेवहाय बुथारलायनाय सेथारलायनाय गावलायनाय दानलायनायनि बाथ्राफ्रा फैया बेफोरखौ नोजोर होनानै प्रशासना पुलिस प्रशासना बिथांखौ एरेस्ट खालामदों। रायजोफोर नोंथांमोनसिम गरम गरम खबर गुदुं गुदुं खबर दा बिटिसि एकर्डखौ दा जोबथा शान्ति सुक्ति नङामोन एबा अशान्ति बुथारलायनाय गावथारलायनाय बेबायदि सुक्तिमोन बेखौ बुंदों बनजार नार्जारी। दा बिनि सायावनो जे गसाइगावनि जे माखासे ब्लकनि जे बिपिएफनि माखासे कर्मि बिपिएफखौ मोजां मोनग्रा कर्मिफ्रा मा खोथा बुंदों दा बिनि सायाव एगेन खोथा बुंफिनदों आरोखि। अब्ला रायजोफोर बै समाव बिटिसि एकर्डआ शान्ति सुक्ति नङामोनब्ला बिटिसि एकर्डआ जुदि मोजां खालामाखैब्ला बिटिसि एकर्ड खालामनाया बिएलसिआ अल बर' रायजो राजाखौनो बुथारजोबमारदोंमोन नामा नायनानै लाग्रो। बहुद बिटिसि इलेक्सना खाथि खाथि जांखाय जाय सापर्टारफोर बा सोरबा बिपिएफनि सापर्टारफोर बा सोरबा इउपिपिएलनि सापर्टारफोर बहुद फुराना खोथाखौनो बहनलायनानै जोंनि बिटिसिआव गोदोनि बायदि जानायखौ मोजां मोनफिनगोन नामा रायजोफोर भिडिअखौ खोनासंनानै लाग्रोनि। जाबाय 2003 बिटिसि एकर्ड बे एकर्डखौ नोंथांमोना शान्ति सुक्ति होननानै जेब्लाबो जाहिर खालामनो नागिरो किन्तु बे सुक्तिया शान्ति सुक्ति नङा रायजोफोर दिनैनि तारिखाव आङो बिटिसि 2003 नि बिटिसि एकर्डखौ आङो अशान्ति सुक्ति होननानैसो दिनैनि तारिखाव आं बुंगोन। बे अशान्ति सुक्ति जे अशान्ति जादोंमोन बिनि माखासे उदाहरण आं नोंथांमोननो दिनैनि तारिखाव एग्जाम्पल होनो हायो। बे एग्जाम्पला जाहैबाय जुदि 2003 जुदि शान्ति सुक्ति मोनब्ला मानो 2008 निफ्राय 2010 नि गेजेरावहाय जोंनि जे 4 नं जन्दुवार ब्लकनि सासे UPPL नि सापर्टार दावागुरिनि बन्जार नार्जारी होननाय UPPL नि फेसबुक पेजाव जोंनि बिपिएफ नि आफादगिरि हाग्रामा महिलारि बारग' बिटिसिनि चिफ बारग' बिटिसिनि सुक्ति सागरखारि आरो गोबां माखासे बिपिएफनि इयुथ आफादनि दैदेनगिरिफोरनि बिरुद्धियै माखासे गाज्रि फेसबुक पेजाव भाइराल खालामदों। बनजार नार्जारी होननाय सासे इउटिउबारा बे बनजार नार्जारीखौ दिनै नोंथांमोननि गेजेरजों गसाइगाव जिल्ला बिपिएफनि जानानै गोख्रोङै जोङो बिथांखौ सोंख्रै हरनाय जायो जाहाथे बिथाङा जेनाखि प्रेस बिबृति होदों फेसबुकआव हाग्रामा महिलारि बिपिएफ दला मानसि बुथारग्रा दल बिपिएफआ उमुकनि फिसाज्ला उमुक गामिनि थुमुक गामिनि मानसिखौ गोदना हास'दों गुलि गावदों बिनि जोङो आंहा साखि दं बेफोरबादि होनलायनानै माखासे
शहीद परियालखौ राजनीतिक लाबालाबनि जुनै बिबृतियाव होनायखौ जोङो बिपिएफनि जानानै सोंख्रियो बिथाङा गावसिनि UPPLनि भटनि थाखाय जाहाथे खुनु बर'नि आन्दलन जाजेननायनिफ्राय दासिम जेनाखि शहीद जालांदों बेफोरनि न'खरखौ UPPLआवनो जा बिपिएफआनो जा खुनु बे न'खराव राजनीतिक लाबालाबनि थाखाय आबेगिक जाहोनो जुनै आरो बे बिबृतियाव बोजबनो जुनै प्रयोजन गैया बिथाङा बर' आन्दलननि बर'नि जारिमिनखौ बुजिया जानो हागौ बे समाव बियो बिमानो हाबा जादोंना जायाखै बिमानि उदैयावनो दंना गैयामोन घटनाफ्रा बोरै जालांदों बोरै जालाङा दिनै बे प्रमद बर'निखौ UPPLखौ देरहाथारनो जुनै जानला मोनला बर' जारिमिनखौ मिथिया गारा आन्दलना बोरै जालांदों बोरै मा जालांदों सोरनिबा न'खर थैलायनायखौ मिथिया गारा गाज्रि रोखोमै माबा होनायखौ जोङो सोंख्रियो आरो UPPL गसाइगाव जिल्ला कमिटि UPPL जन्डुवार ब्लक कमिटिखौ बिथांनि सायाव एक्सन लानो थाखाय जोङो गसाइगाव जिल्ला बिपिएफनि जानानै जोङो अनुरोध खालामो बेबादि मानसि थायोब्ला नोंथांमोनहा भटआव लाखनिफ्राय लसआ बांसिन जागोन जारनि फले जेराव बड'लेण्ड टाइगार होननाय सासे दंमोन बिथाङा स्रि थानांबाय बिराद गाज्रि गाज्रि बिबृति होग्रा बड'लेण्ड टाइगार उदालगुरि ना बबेनिमोन फेसबुक होग्रा बिथांखौ दिनै नुला थिग बेबादिनो प्रकाश नार्जारिमोन बादि UPPLनि जानाय जायै बिबृति होनानै UPPLखौ दोबैलांहोनायनि थाखाय UPPLनिफ्राय दिनै बिथांमोना नुला महरखौबो नुला बायराबो जाला रंगुलमोन बादि बिबृति होग्रा दिनै ओंखारला आरो दिनै बे बड'लेण्ड टाइगार बादि दिनै जोंनि गसाइगाव महकुमायावनो सासे जाम्बा जाम्बा बेसेबां गोरों UPPLआ सरकार दाखिनाब्ला गावनि आखाइखौ दानस'ना लागोन होनना बुंलायनाय जों नेगासिनो दङ 2 मासल'सै 2 मासनि उनावनो बिनि आखाइया गाव दानस'ना लानांसिगोन बेखौ जों आसा खालामो साख्रिनि खोथायाव बुंदों बियो प्रमद बर'आ साख्रि होजोबबाय थाखा फैसा गरसेबो लाजासिनो बे परम्परागत साख्रिया ब्रिनिया मोनदों हाग्रामा महिलारिनि टाइमाव बेबादि अभाबखौ खालामबोआखैमोन दा दिनै कय बोसोर मास्टार गैयालाबानो खासियाबारि स्कुल बसगाव स्कुल मथामबिल स्कुल गसाइगाव साब डिभिजनाव जेसेबां स्कुल दं बे खबर लाथों बर' मिडियामानो हक एसामिस मिडियाम मास्टार गैयालाबानो कय बोसोर परिखा होनांगौ दिनै बेखौ बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बिपिएफनि काउन्सिलनि दैदेनगिरि अपोजिसनाव थानाय गासिबो जुथाइ नारसिनलायनायाव आसाम सरकारनिफ्राय स्पेसियेल टेट खुंनानै दिनै बे माखासेफोरखौ मास्टारनि अभाबफोरखौ सुफुंनो हादों मेरिट बोसोरसे जेरै आसामा लादों बेबादिनो बहायबो थांदों होनांगौ आरो अनेक दंबावो खिन्थु बे मावथों बेथ' सुक्तियाव दंमोन भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनाय सुक्तियाव दङ बे सुक्तिनि मथे दिनै मानो बबे सुक्तिनि बबे दफाया मावफुंजादों बेखौ बे नार्जारिख जाम्बाया बुंथों कय नम्बर जारागुरि बादियाव सुक्तियाव दंमोन मामा अर्गेनिकना हासार फेक्टरि होननाय माब्ला जागोन दिनै बिटिसि सुक्तिखौ असान्ति सुक्तिमोन होनना बुंदों बे बरबका दिनै असान्तिया सोर खालामदों बरबजरायाव दिनै बर'खौनो होखारनाय बे सान्ति ना असान्ति प्रमद बर' जानायनिफ्राय दिनै 3-4सो शहीद जाबावनांदों जों सानो दिनैसिम
बर' जातिनि थाखाय जाय जाय सोरबा UPPL जानानै हक BPF जाना हक जिखुनु दलनि जाना हक शहीद जादोंब्ला बे शहीदनि न'खरफोरनि आबेगिक नोंनि लाबालाबनि जुनै बेवहाय नोङो न'खरखौ बोफानांगौनि लाब गैया बेखौ अधिकार होआखै नों मा रोखोमै भट आदाय खालामनानै देरहायो नोंनि खोथा थैनाय न'खरफोरनो जोङो कम्पेनसेसनखौ जों लुबैजोबो बेफोरखौसो जोङो हास्थायो दिनै सोरखौबा गावथारदों थुमुक गावथारदों बे बादिखौ बुङोब्ला जोंनाव सोंफै बे बुरबका गसाइगाव बादियाव साब डिभिजनाव जेसेबां घटना जादों घटनानि गासिबोनि गुदियाव सोर सोर दङ बोरै दं जों बेफोरखौ रायखाङा बेफोरखौ रायखांनानै भट आदाय खालामनायनि प्रयजन गैया दा दिनै ओंखायनो UPPL आ बेबादि मानसिखौ दलनिफ्राय होख्लायनानै दलखौ साबोलोम्बि खालाम नङाब्ला नोंथांमोना बेबादि बुंनानै जे जोंहा भट मोनगोन मोजां मोनगोन बे नङा बे नार्जारिनि बिबुंथिजों दिनैहाय जोंनि साब डिभिजनाव बबेश्वराव साम्प्रदायिकबो जानो हागौ गावजों गाव मुगैलायनाय गिलायनाय बे मोनसे फैनो हागौ बिनि बेफोरबादि फाग्ला फाग्ला बिबुंथि होयोब्ला भटनि समाव बा मालाबाफोर समाव जोंहा साम्प्रदायिक अशान्ति फैयोब्ला दायनिगिरिया नैबे बनजार नार्जारिया जागोन दा बिनि जुनैनो जोङो BPF जिल्ला कमिटिया गाज्रि बिबुंथि होनाय जानायनि थाखाय जोङो बनजार दैमारिनि एगेन्सै बिनि माखासे गाज्रि बनजार नार्जारिनि एगेन्सै बिनि जे गाज्रि माखासे जेनाखि साम्प्रदायिक जाहां माखासे माबाफोरखौ सहिद परियालखौ बोनाय जोङो थानायाव जोङो FIR होनाय जाबाय आरो FIR होनाय बायदि जोङो प्रसासनखौ बुंदों बेफोरबादि मानसिनिफ्राय जोङो साबधान जानांगौ आरो बेखौ शान्ति सम्प्रिति दलिय भाबै जेबो जाहाथे शान्ति सम्प्रिति गावबागाव आवलायनो हायो रायजोफ्राबो बयबो जालायनो हायो खुनु जाहाथे बेवहाय बुथारलायनाय सेथारलायनाय गावलायनाय दानलायनायनि बाथ्राफ्रा फैया बेफोरखौ नोजोर होनानै प्रसासना पुलिस प्रसासना बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांनि जे बिबुंथि होनाय बिनि सायाव इमिडियेट एक्सन लानांगौ होननानै जोङो दिनै बिथांखौ केस होनाय जाबाय बिथाङा जे बे आदाया जुदि बुंनाय बायदिब्ला जोंनि BTC आव BTR आव जेन'बा सान्थि फैबाय बे सान्थि फैनायनि सायाव असान्थिखौ दालाबोसै जेन'बा गोदो जे जानानै थांबाय बैफोर जानानै थांनाय बाथ्राफोरखौ बुरखांलायनानै सोरबा एक्स NDB जों सोरबा NDBफ्रा दाबो जोङो जेलनिफ्राय मुक्त जायाखै बे समाव गावनि पार्टिखौल' लानानै सोरबा UPPL नि पार्टियाव भट आदाय खालामफैनाय सोरबा गोबां खोथा दं गोबां खोथाबो जों बुंलायलाया आरोखि अब्ला बैफोर खोथाफोरखौ लाफिनलायनानै दा माखासे क्रेडिट लालायनानै बुथारलायनो गावथारलायनाया जुदि बेबायदि जाफिनोब्ला सोरनि सायाव थागोन बे दाया आङो बेखौसो बुंनो सानो आरोखि दा जोंनियाव सान्थि फैबाय जिखुनु सान्थिखौ मोजाङैनो खालामलांदो जे BTR आव जोंनि गासै बर' रायजोफ्रा मिलायनानै जानानै खौसेथिजों जों बोरैबा माबाखौ मोनो बड'लेण्डआ जोंनि सायाव बोरै फैयो एबा जोंनि बर' रायजा आरो जोंनि माखासे जे देरबोनाय उन्दै गथ'फोर बैफोरनि सायाव मारै जों कन्ट्रिबिउसन मोजाङै गाइडलाइनखौ होलांनो हायो आरो जोंनि जे BTC एबा BTR हालामाव माब्रै डेभेलपिं मारै इन्डास्ट्रिफोर गायसंनानै जेन मोजां माखासे पस्ट ग्रेड खालामनो हायो बेफोरनि थाखाय जोङो बिनि थाखाय जोङो सिन्था खालामनांगौ बैफोर जे फुराना खोथा एबा बाथ्राफोरखौ बहनलायनानै जे जानानै थांबाय बेयाव माबोरै जादोंमोन बा जायाखैमोन बेयो माखासे दस्रा गुबुन हारिनि थुनजुलायनाय होननानै आं सानो जाहाथे बेफोरखौ बहनलायाजासे जोंनि गासै BTRनि हालामनि जे गावनि जे पार्टिखौ बे गोरा खालामलायनानै जाहाथे बेफोरबायदि गुलुं गुजुंखौ लाबोलाया आङो बेखौनो बुंनो सानो आरोखि रायजोफोर नोंथांमोना अब्ला बेफोर कन्ट्रभार्सि जालायनायनि सायाव मा बुंगोन नोंथांमोनहा निस्सय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव।